खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबि रानी ब्रह्म नोंथांमोनखौ एसबी बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो दिम्बेश्वर मुसाहारि आरो केनाराम बसुमतारिनि जाथायखौ नोंथांमोनहा बावनानै थांबाय नामा फ्राय से खावसे बोसोर उनाव दिम्बेश्वर मुसाहारि आरो केनाराम बसुमतारिनि खोथाया बेरखांदों समाज बिजोङाव थांनाय 1 बोसोर 4 दान सिगां डाकाइत केसआव केनाराम बसुमतारि होनानै दिम्बेश्वर मुसाहारिखौ गावथारदोंमोन आसाम पुलिसा बेनि उनाव केनाराम बसुमतारिनि न'आव लांनानै गावसोरनो फबदोंमोन नाथाय खौराङा समाज बिजोङाव गोसारनाय लोगो लोगोनो गावथारजानाय सुबुंनि सावगारिखौ नुनानै थैनाय सुबुङा दिम्बेश्वर मुसाहारिसो होननानै बिथांनि बिसिया दाबि दैखांदोंमोन ओजोंहाय एनकाउन्टार जानाय सुबुंखौ केनाराम बसुमतारि होननानै गले गले फोरमान होनो नाजादोंमोन आसाम पुलिसा उनाव दिम्बेश्वर मुसाहारिनि बिसियाबो नाजाथाबनायजों गुबुन गुबुन आफादफोरनि मददाव गोथै देहाखौ हा सिंनिफ्राय जावखांफिनदोंमोन बेनि उनावनो पुलिसनि आखायाव थैनाय सुबुङा दिम्बेश्वर मुसाहारिसो होननानै फोरमान जादोंमोन थांनाय फ्राय 1 खावसे बोसोरनिफ्रायनो दिम्बेश्वर मुसाहारिनि नखरनिया बिजिरनाय बिदोंमोन नाथाय दिनैसिमबो बिजिरनायखौ मोननो हायाखै जाथाया सिरि जानायनि उनाव फिन खौराङाव गोसारदों केनाराम बसुमतारिया बे खेबाव मस्ट वान्टेड केनाराम बसुमतारिया आसाम पुलिसनि आखायाव नांदों आसाम पुलिसा एनकाउन्टार खालामदों केनाराम बसुमतारिखौ रिपर्टनि बायदिब्ला केनाराम बसुमतारिया दा गुवाहाटीनि GMCH देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दङ पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला मस्ट वान्टेड सिखाव केनाराम बसुमतारिनि हानजाया एटिएमआव सिखाव खावनो फैगोनखौ पुलिसा खौरां मोनदोंमोन बेयावनो पुलिसनि गोख्रों पहरा होनायाव केनाराम बसुमतारिखौ हमनो हादों जेराव केनाराम बसुमतारिया सासे पुलिस कनस्टेबलखौ जोखोम खालामनानै खारनो नाजादोंमोन बेयावनो केनारामनि आथिङाव गुलि गावनो गोनां जादों होननानै फोरमायथिदों आसाम पुलिसनिफ्राय बिटिआरनि पर्बतझरायाव दुंहाव थासारि 19 राउन्ड गुलि गावनो गोनां जादों आसाम पुलिसा पर्बतझरानि बग्रिबारियाव जादों दुंहाव थासारि इमन पालखौ हमनांगौनि दाबियाव दुंहाव थासारि जाय इमन पालआ समाज बिजोंनि गेजेरजों मुस्लिमफोरनि हेंथा बिबुंथि होदोंमोन बिथां इमन पालखौ एरेस्ट खालामैनि थाखाय गोबां मुस्लिमफोरानो दाबि दैखांदोंमोन नाथाय पुलिसा एरेस्ट खालामैयाव रोजा रोजा मुस्लिमफोरा धरनायाव फिन जिरायनानै पुलिस थानाखौ बेंखनदोंमोन बेयावनो थासारिया दुंहाव जाहांनायाव पुलिसा लावथि सिदोंमोन उनाव बेयाव आरोबाव बांसिन खुद्रिदों सोमावसारग्राफ्रा जायनि जाहोनाव पुलिसनाव अन्थाइ खुबैनायजों लोगोसे पुलिसनि गारियावबो अन्थाइ खुबैदों जायजों पुलिसनि गारिनि ग्लासफोरा बायफ्लेदों थासारिया गाज्रिसिन जानायाव उनाव पुलिसा 19 राउन्ड ब्लेंक फायार गावनो गोनां जादों बेनि उनावसो थासारिखौ सामलायनो हादों फोरमायथिनाय बायदिब्ला सोमावसारनाय मुस्लिमफोरनि अन्थाइ खुबैनायजों माखासे पुलिसफोराबो जोखोम जानो गोनां जादों ओजोंहाय दुंहाव थासारि जानायनि उनावनो मुस्लिमनि हेंथायै खोथा बुंनाय इमान पालखौ हमदों पुलिसा MCLA सन्जय सरगियारिनि हेंथा बारग' NTPनि खौरांगिरि मेल राजखान्थि मुलाम्फानि थाखाय बिथांमोना खालि गावनि मानसिखौल' लानानै खेला गेलेनो नागिरो बे बिबुंथिखौ होदों बारग' NTPनिफ्राय रन्जन दैमारिया गावनि नखरनिफोरखौ भारताव लाबोयोब्लासो जोबथेसालिनिफ्राय उदां जागोन होननानै MCLA सन्जय सरगियारिया बुंनायनि हेंथा गोख्रों फिनजाथाय होदों बारग' NTPनिफ्राय बारग' NTPनि दैदेनगिरिफोरा खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुंथिदों दि MCLA सन्जय सरगियारिया EM मोनिनि थाखाय UPPL खौ केस होग्रा सुबुं गावनि सोरखारनि मानसि आरो प्रमद बर'आबो MCLA सन्जय सरगियारिनि सायाव फोथाया रन्जन दैमारिनि नखरखौ भारताव लाबोयोब्लासो रन्जन दैमारिया उदां जागोन होननानै बिटिआर गोरोबथानि सिगां आइबिजों सावरायनाय जादों होननानै सन्जय सरगियारिया बुंदों नाथाय आइबिआ बेबायदि नखरनिफोरखौ लाबोनायनि खोथा जेबो बुङाखै आरो बे सावरायनायाव MCLA सन्जय सरगियारियाबो गैयामोन होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा लोगोसे फोरमायथिबावदों दि बिटिआर गोरोबथा जानायनि सिगां रन्जन दैमारिया जाहाथे दिल्लीयाव 3 निफ्राय 4 घन्टासो उन सौहैयो आरो NDPनि हानजाजों सावरायनो खाबु मोना बेनि थाखाय 25 जानुवारि 2020 मायथाइयाव रन्जन दैमारिखौ बागडोगराजों लानानै थांनाय जादोंमोन बेनि उनाव रन्जन दैमारि सौहैनायनि उनाव आइबिआ फैनानै सावरायदों आरो गोरोबथानि सिगां NDPनि साबा साद दैदेनगिरिफ्रा रन्जन दैमारिजों खालि 1 निफ्राय 1 खावसे घन्टाल' रायज्लायनो खाबु मोनदों नाथाय माब्लाबाबो रन्जन दैमारिनि नखरनिफोरखौ भारताव लाबोनायनि खोथा जायाखै होननानै फोरमायथिदों MCLA सन्जय सरगियारिया जानला मोनला खोथा बुंदों होननानैबो बुंथिबावो बिथांनि थाखायनो बिटिआर गोरोबथानि बे थासारिया जादों NDPआ गोनांथि होजायै जादों आरो बिथांमोनहा खालि गावनि मानसिखौ लानानैल' राजखान्थिनि खेला गेलेनो नागिरो होननानै बुंथियो आरो रन्जन दैमारिखौ लानानै जाहाथे राजखान्थि खालामा मानोना बिथाङा जोबथेसालियावसो दं होननानैबो बुंथिबावो बारग' NDPनि माखासे दैदेनगिरिफ्रा पुलिसनि गोजौ थाखोनि अफिसार सासे DSPखौ कनस्टेबल रेंकआव हरनाय जादों सासे आइजोजों इनाय सोमोन्दो लाखिनायनि थाखायनो DSP कृपा शंकर कनौजिया बिथांखौ कनस्टेबल रेंकआव हरनाय जादों
थांनाय 3 बोसोर सिगांनो जादोंमोन मोनसे जाथाय DSP कृपा शंकर कनजिया बिथाङा फेमिलिनि माखासे खामानिखौ दिन्थिनानै अफिसनिफ्राय छुट्टी लादोंमोन नाथाय बिथाङा न'आव थाङालासे गावनि मबाइलखौ सुइच अफ खालामदोंमन बेनि उनाव नखरनि सुबुंफोरा DSP कृपा शंकर कनजिया बिथांजों जेबो फोनांजाबनो हायैलाय अदेबानि बिथांनि सोमोन्दै जेबो खौरां मोनैलाय UPनि उनाव SPनो खौरां होदोंमोन बेनि उनावनो UPनि उनाव SPआ DSPनि मबाइल नाम्बारखौ ट्रेक खालामनायाव कामपुरनि गंसे हटेलाव मबाइला सुइच अफ जाहैनायखौ हमनो हादोंमोन बे लेखायै कामपुरनि गंसे हटेलाव सिग्रोमहैदोंमोन बेयावनो DSP कृपा शंकर कनजिया बिथांखौ सासे आइजो कनस्टेबलजों हमनो मोनहैदों बेनि उनावनो UP पुलिसनि सार्भिस रुल हिसाबै DSP कृपा शंकर कनजिया बिथांखौ कनस्टेबलाव दैथायहरनाय जाबाय फोरमायथिनाय बायदिब्ला DSP बिथाङा बे समाव 59 बोसोर बैसोनि आरो 1 बोसोर उनावनो बिथाङा रिटायारबो जागोन रायजोआव जादों मोनफानि उनाव मोनफा एनकाउन्टार सिखाव दाखायत ना लायग्रा बन लायग्रा बेफोरनि सायाव एनकाउन्टार खालामनाय जागासिनो दं नाथाय बर' गथ'साफोरखौ जिनाहारि खालामनाय केसनि सायाव सिरि उन्दुनानै दं सरकारजों लोगोसे पुलिस प्रशासना नंगौ जिनाहारि खालामग्रा दुथांफोरखौ एरेस्ट खालामनाय जादों नाथाय एरेस्टनिख्रुइबो गोख्रोंसिन साजा होजानायखौ लुबैदोंमोन गासैबो रायजो राजाफ्रा आरो बेनि थाखाय गोबां दाबिबो दैखांनाय जादोंमोन बेनि अनगायैबो जारिमिनखौ नायोब्ला जों नुनो मोनो जोंनि बर'फोरजों इनाय जाबोदों जेरै जोंसार आरो जनकनि केस बा बेनि अनगायैबो गोबां केसफोर नाथाय जों गोबां दाबि खालामसेयावबो बिजिरनायखौ मोननो हायाखै फिन बे खेबावबो हिरण्मय खाख्लारिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे गुबुन गुबुन आफाद आरो रायजो राजाफ्रा गोबां धरना होदोंमोन नाथाय बेनि उनावबो सरकारनिफ्राय बेनि सायाव फंसेबो राव होनायखौ नुनो मोननाय जायाखै जाय सरकारा बिसायख'थिनि समाव आखाइ खबजबनानै रायजो राजानाव भट बिदोंमोन आरो जोंनि बर' सुबुंफोराबो गोबाङानो BJP सरकारखौ मदद होदोंमोन नाथाय बर'नि दाबिखौ खोनासङाखै आरो बेनि सायाव फंसेबो राव होआखै ट्राइबेल जानायनि थाखाय जोंखौ गोनांथि होआखै नामा बेयाव सन्देह जादों होननानै बुंनो गोनां जादों दिपेन बर' बिथाङाबो गवालपारानि दुधनैयाव हिरण्मय खाख्लारिखौ बुथारनाय आरो उन्दै बर' हिन्जावसाफोरखौ जिनाहारि खालामनाय जाथायखौ लानानै फिन खौरांगिरि मेल हांख्रायदों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय दिपेन बर' बिथाङा फोरमायथिदों दि गुबै दायनिगिरि धन आली जाय 2023 मायथाइयावनो राजमेलायाव उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामदोंमोन बे दायाव एरेस्टबो जादोंमोन नाथाय 3 दानजोंनो बेल मोनदोंमोन दुथाङा नाथाय बेल मोनखांनायनि उनाव आरोबाव सानैखौ लोगोआव लाफानानै सानै उन्दै बर' हिन्जावसाफोरखौ जिनाहारि खालामदोंमोन दुथाङा आरो बेखौ लानानै धन आलीनि न'आव सावरायनो थांनायावनो धन आलीजों लोगोसे दुथांनि बिदा आरो बिब'आ लोगो नांनानै सावरायनो थांनायखौ गाग्लोबदों जायजों थैनो गोनां जादोंमोन हिरण्मय खाख्लारिया बे जाथायखौ लानानै जाहाथे फास्ट ट्रेकनि गेजेरजों नायबिजिरो बेनि थाखाय दाबि दैखांनायजों लोगोसे स्पेशल इनभेस्टिगेशन टीम दानो थाखायबो दाबि दैखांदोंमोन आरो हिरण्मय खाख्लारिनि नखरनो जाहाथे 20 लाख रां होयो लोगोसे जिनाहारि जानाय नखरनो 5 लाख राङै जाहाथे होयो बेनि थाखायबो गोबां दाबि दैखांदोंमोन नाथाय रावबो आसामनि मन्त्रि आसाम सरकार DGPआ बेनि सायाव फंसेबो राव होआखै आरो दुखु सैनांनाय नखरावबो खौरां लाफैयाखै होननानै फोरमायथिदों दिपेन बर'आ बेनिखायनो हेमन्त बिश्व शर्माया जाहाथे बे केसाव आखाइ होफैयो बेनि थाखाय खावलायदों दिपेन बर' बिथाङा आरो दिनै बेलासि 5 रिंगायाव धरना होबावगोन बेनि उनावबो जेबो राहा लायाबा फैगौ सप्तानि उनाव थाद'नाय गैयै धरना लानो गोनां जागोन होननानैबो फोरमायथिदों दिपेन बर'आ रायजोआव फिन एनकाउन्टार खालामनाय जाथाय सानसे सिगांसो मोननै गुलि गावनाय जाथाय जादोंमोन रायजोआव सानसे सिगांसो हाग्रा बिफाना ना लायनाय बिदा आरो फंबाय सानैखौ गावथारदोंमोन दा आरोबाव फिन मोननै गुबुन गुबुन जाथायाव एनकाउन्टार जादों लाभ जिहादखौ लानानै एनकाउन्टार खालामदों आसाम पुलिसा काछारनि लखिपुरनि शिबपुराव जादों बे जाथाया एनकाउन्टार जानाय सुबुंनि मुङा मनन आहमेद 32 बोसोर बैसोनि आसाम पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला मनन आहमेदा सासे हाबा जाखानाय सुबुं आरो फिसाजो फिसाज्ला थाखानायनि उनावबो साहा बागाननि 19 बोसोर बैसोनि सासे हिन्दु हिन्जावसाखौ लांखारदोंमोन लांखारजानाय जाथायखौ लानानै ओनसोलनि सुबुंफ्रा दुंहाव थासारि सोमजिहोदोंमोन बे लेखायै पुलिसा संदाननायाव मनन आहमेदखौ मिज'राम सिमायाव मोनहैदों बेनिफ्राय मोनानि 2 रिंगायाव लानानै फैनानै नर्मेल चेकआपनि थाखाय देहा फाहामसालियाव लांनानै थांनायावनो सितपुर होननाय ओनसोलाव सासे कनस्टेबलखौ जोखोम खालामनानै खारनो नाजादोंमोन मनना बेयावनो पुलिसा ब्लेंक फायार गावग्रोदोंमोन अब्लाबो मनन आहमेदा थाथ'यैयाव पुलिसा मनन आहमेदनि सायाव गुलि गावनो गोनां जादों होननानै फोरमायथिदों जायजों जोखोम जादों आरो उनाव सिलचर मेडिकेल कलेजाव फाहामथायनि थाखाय थिसननाय जादों होननानै फोरमायथिदों ओजोंहाय एनकाउन्टार खालामजानाय मनन आहमेदा फोरमायथिनाय बायदिब्ला पुलिसा गारिनिफ्राय दिहुननानै लांनानै एनकाउन्टार खालामहैदों
आबादारिफोरनि लनखौ 2 लाख रांसिम सुख'नानै होनो थाखाय फोसावबाय कंग्रेस सरकारा। जेरै खोथा होनाय एरै खोथा लाखिदों कंग्रेस सरकारा। सरकाराव फैयोब्ला आबादारिफोरनि लनखौ 2 लाख रांसिम रेहाय होनो थाखाय रादाय होदोंमोन तेलेंगानानि गिबि मन्त्रि रेवन्त रेड्डी बिथाङा। दा रादाय होनाय लेखायै आबादारिफोरनि लनखौ 2 लाख रांसिम रेहाय होनो थाखाय केबिनेटआव थांखि लाबाय। बेजों तेलेंगाना सरकारनिया 31,000 कोटी रां खरसा जागोन आरो 40 लाख नखरा दाहार गैजायै जागोन होननानैबो फोरमायथिदों। सिगांनि सरकारा आबादारिफोरनो रादाय होदोंमोनब्लाबो 10 बोसोरावबो रादायखौ सुफुंनानै होआखैमोन। नाथाय कंग्रेसआ रादाय होनाय बायदि 8 दाननि गेजेरावनो रादायखौ सुफुंनानै होबाय होननानैबो फोरमायथिदों कंग्रेस सरकारा। तेलेंगानानि गिबि मन्थ्रिया लानाय बे गेदेर थांखिखौ बरायदों मिरु कंग्रेसनि दैदेनगिरि राहुल गान्धी। आबादारिफोरनिसिम गाहाम हामलायनाय जासिहरनायजों लोगोसे तेलेंगानानि कंग्रेस सरकारा बेबायदि थांखि लानाया जारिमिनारि थांखि होननानैबो बुंथियो राहुल गान्धीआ। गोजोनथाव रादाब बङाइगावनि आइ हस्पिटालाव दिल्ली एम्सनि डक्टर प्रबिन बसुमतारिया फैगोन। नोंथांमोनहाबो जुदि मेगननि जेंना जादोंब्ला बङाइगावनि आइ हस्पिटालाव थांनानै डक्टर प्रबिन बसुमतारिजों फाहामथाय लाजानो हागोन आरो बेनि सोमोन्दै नोंथांमोनहा खौरां लानो हास्थायदोंब्ला 6900949900 बे नाम्बाराव कल हरनानै खौरां लाहरनो हागोन। नोंथांनियाव मेगननि जेंना जादों नामा? जुदि नोंथांनियाव मेगननि जेंना जादों अब्ला नोंथाङा मेगननि हस्पिटाल नागिरनानै गोजान जायगायाव थांनांगौनि आरो गोनांथि गैलिया। बङाइगाव आइ हस्पिटालावनो नोंथांमोनहा मेगन नायजानो हागोन, जेराव मेडिकेल रेटिना, असिटि, पेक' मेसिननि गेजेरजों केटारेक्ट अपारेशन खालामनो हानायनि राहा दं। बेनि अनगायैबो ग्ल'क'मा इभालुएसन, अकिउल'प्लास्टिजों लोगोसे फार्मासि आरो अप्टिकेलनिबो राहा दं बङाइगावनि आइ हस्पिटालाव। नोंथांमोननो मिथिहोनो गोनांदि खम बेसेनावनो कम्पिउटारजों मेगननि अपारेशनबो खालामनाय जायो। गासै 4 मेगननि डक्टरखौ बे फाहामसालियाव मोननो हागोन। डक्टरफोरा जाहैबाय डक्टर आशराफुल आलम MBBS, MS अप्थालमलजी, केटारेक्ट सार्जन आरो IOL सार्जारियाव ट्रेन। डक्टर किशोर पल MBBS, DO, केटारेक्ट एन्ड ग्ल'क'मा स्पेशियलिस्ट। डक्टर पायल सिंगला MBBS, MS आरो डक्टर मेघाली शर्मा MBBS, MS, आइ स्पेशियलिस्ट अप्थालमलजी। जायखिजाया मेगननि जेंना जायोबानो बे बङाइगावनि आइ हस्पिटालाव नोंथांमोनहा फाहामथायखौ लानो हागोन। समाया जाहैबाय समबारनिफ्राय सनिबारसिम फुंनि 9 रिंगायाव गेवगोन आरो मोनाबिलि 7 रिंगासिम थागोन। नाथाय रबिबारखालि फुंनि 9 रिंगायाव गेवनानै सानजौफुनि 1 रिंगासिमल' थागोन। चापागुरि र'डआव थानाय लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव थानाय बास स्टेन्डनि उनथिंजाय अदेबानि सोनाबहानो मोननो हागोन बङाइगाव आइ हस्पिटालखौ। नोंथांमोनहा मानिबा सायाव खौरां लानोबा 6900949900 नङाब्ला 0366435659 बे नाम्बारावबो खौरां लाहरनो हागोन। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।